हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लगाव फिन खेबसे बरायहरबाय आरोना दिनैनिफ्रायसो गोबाव जाबायमोन बानानै थाबायमोन आरोना दिनैसो भिडिअखौ इउटुबाव होफिननो सानबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैनो उनाव नायनो थाखायसो आं भिडिअखौ बानायनानै दोनलायनोसै आरोना बै समाव माबायदिमोन नैबे 2025आव माबायदिमोन बेखौ नायनो थाखाय भिडिअखौ बानायफिननोसै लोगोफोर दायो नै औवा बारि मोनफैलायबाय आरोना आङो सक माने दखान फिसा थांहांदों आरोना दाउदै लायनि आङो दाउदै ओमफ्राय साहाबो लोंना फैनोसै लोगोफोर नै एम्फौ लाथाबो लाबाय दाउदै लाबाय फिसाला दाउदै लाबाय एम्फौ लाथा लाबाय नैबे दखानाव आरोना 1 नम्बर दिहिरा होनो जोंनिया 3 नम्बर दिहिरा बेयाव 1 नम्बराव लांफैदोंमोन आरो आं थाबाय फैदों गारिबो गैया मालाय बोराया लांदों गारिखौ फिसालायाबो स्कुलाव थांदों ओंखायनो हारसिं फैबाय आङो मोसौबो नायलांखानोसै दिनैनिफ्रायसो स्टार्ट खालामसै भिडिअ होनायखौ मार बाबायमोन आरोना अखायानो हालायबायलै लोगोफोर मा खालामबावनो नै दख'नायानो बारा रानबाङासै आरोना एकदम फ्रि थाइफ्रिबाय दं ओमफ्राय दैयासो जायाखै जोंना दैखरानो राननानै दं जि सुनोबा आं बरिंआवसो सुफैदोंमोन गांबासो खस्थ'लै बिराद दैनि थाखायनो दैखरानो राननानै दं गैया दै गैया गिलायलाङोहाय मबाइला जोलांनो दैखरानो राननानै दं जोंनिया अलंबारा स्कुलनिफ्राय फैबाय नेबाय थादोंमोन लामायाव ओंखाम होदों बाबा मा एवनाय ना दालि फैबाय फिसालाया आंहा एम्फौ लाथा जानोसै होनबा ओंखाम एम्फौ लाथा लायदों 1 नम्बराव फैसा गबाय हा अखायानो दोमैलायबाय आरोना नै फिसालाया रानथें बर'आ रानथेंनि फिसाला रानथें बर' कुटुवा ओंखाम जानो जायाखै कुटुवा मोसौ लांनो फैलायबाय लोगोफोर फोथार बारियाव नै बेसेबा रिल्सबो बानायनोसै मोसौबो लांसै आरोना ओइ आब'जों आंजों फैदो आब'खौ देखायथ' आरो मालाबा देखायगोन पाग्लि मोदायजों मोदायलै ओरैनोबा देन्जार होनजायो नै फिसालायाबो जा खुसेंग्रा जावगासिनोहाय इयाव आंखौ जागोन ना जाया होनना सोंगासिनो नै जागोन ना जाया होनदों ए माबाबो दं एम्फौ लाथाबो दं दहाय 1 नम्बर लाबाय